বিশ্বাস न तो सबायदि हामजागि अंकाय तोताल हामजामा ता फुनुदि तोताल हामजामा कौतारिदि नों थैया साक्सि सिगां सिगां आनो साजा थैया साकना आंनिनि लगिरिनाय लांमा तंसाक गाहाम हामया जरा आंनिनि लगिनो रुनाय आंनिनो याकैया जत कोन आपद विपद फाइते नखा सालतार बायफोन खुलाइते तेबा आंनिनि याकैया अमति हाय सानाय बररक तमाने साकां साकां याकल नाना बरने विश्वास पुइतेना तमाने सुबाय नाना आमति बररं खानि काइसानो कयमु बरक नों बिना हामजांमावा लाइफनो थैथांदि बरक कोनो फानो मोनजाया किन्तु बरक टाइम पास खालायो माने सिगाङो इउज खालायो निना हामजांमा न निना हामजांमा बाय निना पुइते विश्वास बाय बरक इउज खालायो आमति हाय बिरिसलार बहुत डेंजर आमति